Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबावहरनाय थाबावबाय दिनै आङो बेरायहैनो जास्ट ओरैनो सानडेनि बेरायहैनो ओंखारदों आरो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांदो नामा होनो थुदोंबालाय भिडिअखौ बारा खमबा हमला स्टार्ट खालामसै ना मोनो चलो नोंथांमोनखौ लामाखौबो ससे खिथिलांगोन नोंथांमोना नायलांनो हागोन मालाबा टाइमाव नोंथांमोनाबो बेरायहैनो गोसोबा बेरायफैनो हागोन नै बिथांमोना थांखागोन आरो ना आंबो दिनै फार्स्ट टाइम आरो ना बे फंबाया बुंबाय जायगा नायहैनोबा थुदो ओंखारफादो होननायखाय आंबो थांफानो ओंखारबाय सिनाया आंबो माथिं थाङो दिनै फार्स्ट टाइम थांगोन आरो ना जायगायानो जाहैबाय उदालगुरि गार' बाजार ओमफ्राय इथिंजाय फुलबारि होनोनो आरो बे जायगाखौ ओमफ्राय बेयावनो थांगोन आरो माबायदि नायनोसै खोनानो मोन्दों बारा इसां माबा जाखायाखै बनायबायसो थादों आरो ना होमबाबो बहुत मोजां आरो ना नायनोसै आरो ना माबायदि जोङो नै गार' बाजार सफैबाय दा बिथिं राइट साइडआव गिदिंसै आरो नोंथांमोना फैनो गोसोबा फैनो हागोन टेनसन गैया लामाफोराबो मोजां गोनजा जेनिबो उसुबिदा गैखाया लकेसन नायदो फैदो आरो ना फैनो गोसोबा बहुत बरिया आरो ना सिनारिफोरा लामाफोरा एकदम नेचारेल बिउटि आरो ना ओरैबायदि मोजां फैनानै ससे फैनानैना बिराद गोजोननाय मोन्दों आरो ना आरो गोजौआव थांबा हानायावबा आरो बेसांखिनि मोजां बोरैबा थान्दा गुसु ओरैबायदि सुदेम एकदम गावखौनो मोजां मोन्दों आरो ना Okay.
इसांथ' खिथिबावनो हानो आरो आङो मबाइलावनो इसां गासिबो खिथिजोबनो हाला खिन्थु मबाइलाव जेसांखिनि मोजां नुदों बिनिख्रुइ बांसिन मोजां आरोना रियेलाव जायफोरा गोसो गुदुं माबा फैदो नायफैदो आरोना माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालाम स' बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन